खुलुमबाय आं निपुन बर' इउटिउबाव आंखौ कमेन्ट होनाय जादों जे बिरलांबाय आंनि गोसोआ बे मेथाइनि सायाव सारगाम नट्स टिउटरियेल बानायनो होनायखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। बे मेथाइनि सारगाम नट्सखौ आङो मेथाइनि रिलिक्सनिफ्राय बानायनाय जादों। बेयाव गोरोन्थि थायोब्ला आं निमाहा बिबाय आरो गोरोन्थि थायोब्ला आंखौ कमेन्टआव आसि थुना दिन्थियो बेखौनो खावलायबाय। मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ। बे मेथाइआ डि मेजर स्केलाव दं। तानपुराखौ डि मेजराव दोनबाय आरो आंनि सिफुङा डि मेजर मिडल फ्लुट, बे सुलुकनाथनि फ्लुट। बेनि सायाव आं दा टिउटरियेल दिन्थिनो नाजादों। ओरैबायदि बिरलांबाय आंनि गोसोआ सानि सा धा धा पा मा सा धा, सानि सा धा धा पा मा सा धा। ओमफ्राय गोजौ बैयो खोरां सायाव सानि सा धा धा पा मा पा, सानि सा धा धा पा मा पा। बेबायदि सानि सा धा धा पा मा सा धा, बेनि उनाव सानि सा धा धा मा पा मा पा। बेबायदि बेनि उनाव नोंखौनो नायगिर नायगिरै गा गा धा पा रे सा नि रे गा गा, बेयाव गा गाया डाबल मोनसे कमल जायो आरो गा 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 माने हाफ सार्कल दामनो गोनां जायो आरो गा गा फुलबाथ' ओरै हेथेना लायोब्ला गा जाहैबाय। ओमफ्राय नैखौ एसे एगारना नांगोन होमबानिया कमल जाहैगोन आरो गा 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 धा पा रे सा नि रे। ओमफ्राय नोंखौनो गोसो बायनानै गा गा धा पा रे सा नि सा। बेबायदि आरो मोनसेया गा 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 धा पा रे सा नि रे गा गा धा पा रे सा नि सा। बेबायदि आरो ओमफ्राय न अनजालु गा सा गा रे हो अनजालु रे धा धा रे सा। बेबायदि सिफुङाव गा सा गा रे। बेखौ गामाक लागायना दामनांगौ, खिन्थु आङो माबायै दिन्थिदो आरो जिथुनिखि माने सिम्पल सिस्टेमै बेखौ गामाक लगायना दामनाबानो मोजां खोनागोन आरो। ओमफ्राय रे धा सा रे बेबायदि। ओमफ्राय बे बिरलांबायानो फैबाय, बिरलांबाय आंनि गोसोआ बि सेम जाहैबाय। बे मोनसेया सेम जाहैबाय। ओमफ्राय नेक्स्ट ट्रेक जाहैगोन आरो जिलिरजों गावहरनाय नोंनि गुलिया पापा धापा धा धा
re sa dha pa pa ini pa pa dha re sa dha pa pa mane pa pa dha dha जिलिरजों गावहरनाय बिदि आरो नोंनि गुलिया रे सा धा पा पा इखो धानिफ्रायनो दामनो गोनां जायो माने गामा गारा बियो धा रे सा धा पा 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 थारमाने इखो जोङो मा जाबाय पा धा धा धायाव थाहैदोंमोन ना बे धानिफ्रायनो साथिं उथायलांनांगोन आरो माने गामा बेबायदि धा धा थाहैबाय ना बिदि आरो ओमफ्राय न बेखौ खननै दामनांगोन ओमफ्राय हाबनानै थाबाय आंनि माने पा धा पा गा गा पा धा पा गा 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 रे सा गा रे रे गोरबोआव गा रे सा गा रे रे बेनिफ्राय न थैसाम थांनानै थाबाय रेखा जानानै थाबाय बेबायदिनो थैसाम थानानै थाबाय रे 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 सा धा रे सा सा सेम जाबाय या मोननैबो ओमफ्राय बिरलांबाय आंनि गोसोआ बि सेम जाहैबाय ओमफ्राय न नोंखौनो नागिरै बेबो सेम जाबाय ओमफ्राय न अनजानो बेबो सेम जाहैबाय ओमफ्राय बिरलांबाय फैलायनाय बि ट्रेकआ थांबाय ओमफ्राय नेक्स्ट गोजा सिन्दुरखौ गा गा धा पा पा रे सा सा गा गा धा पा पा रे सा सा लाबोनानै दोनखाबाय आं पा धा धा सा धा पा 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 धा सा धा पा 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 धा सा धा पा पा बेबो सेम जाहैगोन माबायदि गोजा सिन्दुरखौ लाबोनानै दोनखाबाय आं बिबारनि मालाखौबो सुजुनानै दोनखाबाय आं बे सेम बेखौ खेनब्रै 4 टाइम दामनांगोन आरो माने गोजा सिन्दुरनि थाखाय 2 टाइम आरो बिबारनि मालाखौबो बेनि थाखाय 2 टाइम दामनांगोन ओमफ्राय माबोला सफैगोन गोदोनायाव गानहोनो बि सेम जाहैगोन हाबनानै थाबाय आंनि गोरबोआव बेखिनिया सेम जाहैगोन आरो ओमफ्राय न माबोला फैगोन नोङो रे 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 सा धा रे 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 सा धा रे कपालाव फोननो रे सा गा रे सा सा रे सा गा रे सा सा ओमफ्राय नेयै नेयै गा गा धा पा ओमफ्राय न लामा नायै पा धा धा सा पा धा धा सा सानाबो हर जालांबाय बिदि आरो सेम माबानो नोंखौनो नागिरै बिदि सेम जाहैगोन आरो
हराबो सान जालांबाय बे सेमानो जाहैगोन बिरलांबाय आंनि गोसोआ बे सेम जाहैगोन ओमफ्राय बे गासै सेमानो जाजोबगोन आरो बेखिना गासैबो सेम थेंक इउ आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ